खाथियाव नुवाखैलै नुवाखै ओरैसोहाय नुवाखै दे हायलाय हायलाय ओरैसो आयौ मा खालामनाय नोंलाय मा खालामनाय या हा खोबसिनथानो जायो नोङो मा खालामनाय नायफैलाय मा खालामनायलाय मा जालायखो नोंहालाय मा जादों मा बियो मा होनो बेखौ माखा हलो हलो नायबावनो नोंहा मा नाम दे नोंहा नामखौ खिथाग्रोलाय नामा खिथाग्रो हो मा नामलै नोंहा ये सोरहानि फिसाज्लालै नोङो गैलालै गुंग्रायानो खुगायाव हाबबाय ओइ सुगोनांसो नायलाय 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 आगैहा सेस नायलाय मैलाला थि गुंग्रायखौनो जाबाय न' मैलाथारलै बियो ने जोबोर औनो ए गैलालै गैला आंनो फुगारगौ माबा फुगारसिगौ नेटआवसो हाबसिगोन नोंहा खारलांदो